बेनो रायजोफोर आदानो गांसे आर'नाइ होबावनांगौ एबारनिया मेथाइ रोजाबनायनि आदा फैसाबो नाङा होनलायनायखाय लेंहरदों आङो सोमावसारखौथ' होनो गोसो गैयामोन थेवबाबो ओरैबायदि खस्थ' खालामदों आर'नाइ होआबा आं गोसोआव दुखु थागोन आंहा फैदो हिमानिया गैया थांबाय गोजोन्थों आं खोनानो मोननाया नंमारगौसो नंगौना एंखर बिनानावा दिनै साबसिन नुथारदों आङो जबरदस्ति फैनाय मानसि लाइफआ बिराद खस्थ'थार दा गावनि जुजिनाय गावनि नाजानायजों बिनानावा नैबेसिम सफैनो हादों दाब्लानि बाजै दाब्लेखौबो लेंहरदोंमोन मानसिया माखौ होनदों मेन एन्ड हिउमेन मानसि जानोब्ला जोंहा मोनसे गल नायनो लुगैमारबाय नामा आं खोनानो मोननाया नंमारगौसो नंगौना बिदिब्ला नोंथांमोन लुगैनाय बायदिहाय जों सावथुनखौ दसे समनि उनावनो दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामहोलांनोसै आरो जोंहा दिनैनि बे सावथुन फैला MCLA खौ बेखेवनो थाखाय आलासि लिंहरना लाबोखानाय दङ हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथां मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथाङानो जाहैबाय बिग्राय ब्रह्म बिथांखौ जौस्रांसिम फैनानै दिनैनि बे सावथुन फैला MCLA खौ बेखेवना होफैनो थाखाय गुरै खावलायबाय दायो बिथाङा दा बिग्राय ब्रह्मखौ फैसालियाव फैनो थाखाय आङो खावलायबाय आदा बिग्राय ब्रह्म अन्नानै फैसालियाव फैदो मेथाइ रोजाबनाय खोनासंगोन नामा आदानि खोनासंगोन गोजोन्थों थेंक इउ आदानो गांसे आर'नाइ होबावनांगौ एबारनिया मेथाइ रोजाबनायनि आदा फैसाबो नाङा होनलायनायखाय लेंहरदों आङो सावथुनखौ बेखेवनायनि आगोलनो बिथांखौ आङो मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायबाय खुलुमबाय भाई दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव थामहिनबा कालि फुजानि जागायजेननाय दिनैनि बे मोनाबिलियाव नोंथांमोनजों दान्दिसे बांबुला प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय फैला MCLA सावथुनखौ बेखेवनो आंखौ लेंहरनायनि आरोबाव दोंनैसो मेथाइ रोजाबनो खाबु मोननायनि एबा खाबु होनायनि थाखाय आङो गिबियावनो बांबुला प्रडाक्शनखौ हामबाय होदों थेंक्स होदों साबायखर बावदों मानोना दिनैनि बे बांबुला प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे सावथुनखौ बेखेवनो मोननाया आंनि थाखाय मोनसे जोबोद खाफालनि बाथ्रा आंनि दिनैनि 57 इयार्स लाइफआव आङो बिनो सावथुन फार्स्ट बेखेवजेननाय आंनि खाफाल बेखायनो आङो हामबाय होदों बिथां बिसेस करि फैला जे बरगयारि बिथांनिसिम दिनै मानिफ्राय जागायजेनामोन फैला आरो मेन्देला बिथांमोनहा नायलो जायलो सानैजों जबरदस्ति ओरै जाया हरै जाया नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बयनिबो सिगाङाव
फंनैसो सोदोब मिनिथावजों बिसोरो गावसोरनि जात्राखौ आरम्भ खालामदोंमोन। दिनै बिथांमोना फैयै फैयै सावथुनसिम सफैबाय। बेसेबांबा गेजेराव स्ट्रागल खालामबोदों, बेसेबांबा जुजिबोदों, खैदां खैफोद, बेसेबांबा जिउआव घात प्रतिघात मोनबोदों। अब्लाबो बिथांमोना फावसयाखै। अब्लाबो बिथांमोनहा गावसोरनि नाजानायखौ, गावसोरनि सेस्ताखौ दोनथ'बोआखै एबा गोसो बायबोआखैमोन। आं नैबेखौसो बुंनो नागिरदों, मिनिङा जे जोङो साफ्रोमबोनि जिउआव मानसि जानोब्ला, मानसियाथ' जों मानसिखा, आथिं थोंनै, आखाइ फारनै, मेगन थाइनै, खोमा मोननै, गन्थं मोनसे। मानसिया माखौ होनदों? मेन एन्ड हिउमेन। मानसि जानोब्ला जोंहा मोनसे गल एबा मोनसे थांखि, उद्देश्य थानांगौ। बे उद्देश्यखौ जाफुंहोनोब्ला जोंनाव नाजानाय थानांगौ। अनबरत नाजानाय, अनबरत सेस्ता, जुजिनाय बे थानांगौ। आं बेखौसो जोंनि दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बे मेसेजखौ आं होनो सानदों एबा बुंदों। बुंनायनि जाहोना बेनो, दिनै बिथांमोना बे सावथुनाव, फैला MCLA बे सावथुनाव मा बुजायलांदों एबा मा मेसेज होनो नागिरदों जोंनि समाजाव, बेखौ नोंथांमोना दायो नायोब्ला बुजिगोन। आं दा बेखौ बरायनानै बुंनायनि एबा होननायनि आं सानथ'वाखै एबा सानाखै। मानोना समाबो आखायाव खोब जोबोद खम, नोंथांमोनाबो उथुजुग जाबाय नायनो। दा आं जायखिजाया नैबेखौ जोबथारनायाव बुंबावनो सानदों, जाय बिथांमोनहा जोबोद नाजानायनि गेजेरजों, जोबोद जबरदस्ति जुजिबोनायनि गेजेरजों दिनै जोंनि बर' समाजाव बिथांमोना थरफा थरफा जोंनि बर' हारिनि अलंबार हाथरखि जाबाय। बे सावथुनाव साफ्रोमबो फावगिरि महरगिरि बिथांमोनखौबो आङो हामबाय होदों। मानोना बिथांमोनहाबो बिथां बांबुला प्रडाक्शननि जिथु सेस्ता प्रसेस्ता नाजानाय जुजिनाय, बेयाव बिथांमोनाबो सहाय सहযোगिता एबा हेफाजाब होदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौबो थेंक्स होदों। फैगौ समफ्रावबो मोनगोन एबा होगोन बेखौ मिजिंथिदों। दा जेखियानो जायाथों, बिथांमोननि बे जुजिनाय, बिथांमोननि बे नाजानाया बेयावनो जनानै एबा बेयावनो जोबनानै दा थांथों। बेनो जोबथि, बेखौ मालाब्लाबो दा लाबोथों। गोसोआव जेननाय फावसनाय मालाबाबो दा लाबोथों। जोंनि देहा थासान्दि, जोंनि आथिं आखाइया, गोसो देहा मोदोम मेलेम जेसेबां दिन सोलिगोन, इसिबां दिनसिम बिथांमोनखौ आङो जुजिलांबाय थानो एबा बिदिनो खालामलांबाय थानो आं बेखौ खावलायदों। आरो बिथांमोननि देहा, गोसो गोरबो, देहा मोदोम गासैबो सोलेर मोजाङै थाबाय थाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों। बिथांमोनखौ मोजाङै दोनबाय थाथों। मानोना जोंनि बर' समाजाव बिदिनो नाम खामायनो हानाय एबा मुं मिथिजानाय फावखुंगुर, फावखुंग्रि, रोजाबगिरि, मेथाइ रोजाबगिरि, खनगिरि साबैसे दं जों आखायावनो सानजोबनो हायो। बिथांमोनखौ जोङो इनकारेज, खाबु होनायासो जोंनि हाबाफारि। बेनिखायनो आरो ओरैनोब्लाबो आं बेखौ बुङाबा थानो हानाय नङा। दा हारिमु होनोब्ला नोंथांमोननि बाक्सा आरो अदालगुरियावल'थारसै। जोंनिथिंथ' बेंगलनि प्रभाबसो हाबबोगासिनो दङ रायजोफोर। खोनाब्ला गाज्रि मोननो हागौ, जोंनि क'क्राझार चिराङाव दङ, गैद्रायै नङा, खिन्थु प्रभाबा गुबुन हारिनिबो हाबबोबाय एबा एसे रोंसिनबाय नामा सिन्थाधारायाव। बै लेखा रोंनायखौ होनाखै आं। माने मा रोंसिननाय माने आङो बै रोंनाय बा माबानायखौ होनाखै आङो। बुजिसिननाया बारा नामा
बेनिखायनो जोंनि बर'नि हारिमुनि जोंनि मोजां मोजां सिन्था धारा खालामनायनि जिखि माबा मोनसे हाबाफारि जाया बेयाव नोंथांमोननि बायदि बेबायदि ग्रोम ग्रोम ग्लोब ग्लोब मानसि जाया जोंनियाव बे आरोखि बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि डिस्ट्रिक्ट मोननैखौबो नोंथांमोननि बायदि जाफिनथों आरो जों बिथांमोनखौल' दस होनानै जाया जोंनावबो दस दङ जोंबो खननानै फैसा लाना थांबाय न'आव बिसि फिसाजों ग्रें ग्रें एसे संख्रि बानलु जाहैलायबाय बिदि लद्राय जोंबो बेनिखायनो आंबो निमाहा बिफिनदों जेखियानो जायाथों आं जोबथारनायाव बिथांमोननि दीर्घायु आयु बिथांमोननि जिउ सोलेरा गोलाव जाथों फैबाय थानाय समाव बिदिनो बर' समाजाव बिदिनो सावथुनजों एबा मिनिथाव दिन्थिफुंनायजों मोजां मोजां मेसेज होथों जोंनि आजावजाथाव जाथों अबयसे आं दिनैसिम नुबोनायाव आजावजाथावै आं नुवाखै मानसिफ्रा खायसे बुंनो हागौ किन्तु आङो बिथांमोनजों अट'प्रट' फ्राय स्टेजावनो फ्राय प्रग्रामावनो आं लोगो मोनलायबोबाय थादों बेनिखायनो बिथांमोननि जिथु दिन्थिफुंनाय बेखौ माने नेगेटिभ सेन्सजों लानो नाङा मानसिफ्रा जेब्ला नेगेटिभ सेन्स फैयो अब्ला जों साननायखौ आन्दायो बेनिखायनो नेगेटिभ सेन्स लानो नाङा पजिटिभैनो लाग्रो नोङो बेफोरबायदि आरोखि जियानो जाहैथों आरोबाव जोबथारनायाव बिथांमोननि दिनैनि बे फैला बरगया फैला MCLA जिथु सावथुन दिन्थिफुंनो हाबाफारि बेखौ बेखेवनायाव दिनै आं बे सोदोबजोंनो आं बेखेवबाय नङा होमबा थारमाने होमबा जायखिजाया बिथांमोननि साननाया जाफुंबाय थाथों नोंथांमोना अरायबो सहाय हो बेखौ बुंनानै आंनि सुंद' बुंनायखौ आं दोनथ'दों आं बेखेवना लाग्रोनानै नोंथांमोननि सिगाङाव दोंनैसो मेथाइ रंजानानै खननानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै अन्नानै आखाइ खबनानै होनांगौ बयबो रायजो राजा नोंथांमोनहा जोंहा दिनैनि बे सावथुन बेनो रायजोफोर बे बावसु सिङाव जे मा मा दङ नोंथांमोना दा दसे उनावसो नुगोन अन्नानै निमाहा हो दानो लुबैथ'नाङा 10-15 मिनिटनि उनावनो नोंथांमोना बे बावसु सिंनि जादुखौ नुगोन आरोना हामबायसै गोजोन्थों बांबुला प्रडाक्सन अरायबो जिउ लावथों नोंथांमोननि बे सिमला गासै ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ इनकारेज होबाय थाथों गासै बर' समाजानो इनकारेज होथों एबा होगोन आंबो बुंदों आंनिफ्रायबो जेब्लायबो इनकारेजखौ आं होबाय थागोन थेंक इउ हामबाय गोजोन्थों सावथुन नायनायनि सिगाङाव जों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आदा बिग्राइनिफ्राय दोंनैसो मेथाइ खोनासंनानै लाग्रोनोसै बिनि उनावनो जों सावथुनखौ नायनोसै गोजोन्थों एंखर बिनानावा दिनै साबसिन नुथारदों आङो गाज्रिदामोन बिदिनो साबसिन नुलांबाय थाथों बे बिनानावमोननि फंबायमोननि दिन्थिफुंनाय गासिबो जों साबसिन नुलांबाय थाथों जेखियानो जायाथों बिनानावाबो जोबोद बर' समाजाव जबरदस्ति फैनाय मानसि लाइफआ बिराद खस्थ'थार दा गावनि जुजिनाय गावनि नाजानायजों बिनानावा नैबेसिम सफैनो हादों बेखायनो आं दहाय बुंनायखौ गोसोआव ला रायजोफोरा नाजानाय जुजिनाय नाजानायनि जेननाय गैयानो रायजोफोर बेखायनो नाजानायखौ दोननो नाङा थेंक इउ हामबाय बिनानाव
रोजा रोजा साबायखर थाबाय आदा बेबायदिनो बोर सारस्रिबाय थायोबा आरो साबसिननिख्रुइ हामसिन खामानि मावलांबावनो लुगैबाय थायो रोजा रोजा साबायखर आंबो गोदो सेंग्रायाव एसे फाल्थुथारमोन नालाय गोदो मेथाइ खनजेब्ला सावसु बावसु थारमोन दा गोदो मा खनबोफ्लांखो दाया आंनि नङा होनै होनै थगायै थगायै नै दासो आङो बुजिफैबाय दाया आंनि नङा होननानै थगाय थगाय फैना रोजाबबोबाय थाबाय किन्तु नै दा गथ' गथाय देरफैनानैसो आं हमनो हाबाय दाया आंनि सोमोन रायजोफोर दा बेखौनो आं रोजाबनो सानदों गनायना लाबाया रोजि बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुना मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रोजि आंनि सोमोन रोजि आंनि सोमोन रोजि आंनि सोमोन गनायना लाबाया रोजि बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया गनायना लाबाया रोजि बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रोजि आंनि सोमोन रोजि आंनि सोमोन रोजि आंनि सोमोन बोथोरा फैयो थांफिनो सान अखाफोर ओंखारो थाब लांफिनो बोथोरा फैयो थांफिनो सान अखाफोर ओंखारो थाब लांफिनो बोथोर सान अखाफोरखौ गाबज्रिनो रोङैनि दाया रावनिबो नङा रोजि आंनि सोमोन रोजि आंनि सोमोन
Sude para pitir bili Ma babong langbay ang kusong kay langbay Sude para pitir bili Ma babong langbay ang kusong kay langbay Hati bay o kanto kapsinerelay nidaya Rauni benanga roze yang ni semen roze yang ni semen Konay na labayang roze beidaya ang ni semen Hangnai phagunam mandar bibar bare nidaya Gonai na labayang roji beidaya angni semen Hangnai phagunam mandar bibar bare nidaya Rauni benonga rojian semen rozi yang ni semen rozi yang ni semen rozi yang ni semen गोजोन्थों जोंनि गेजेराव माखासे महरगिरि आरो आलासि दंबावो बिथांमोनखौ आङो फैसालियाव लेंहरगोन खनसेयैनो बिथां JagatBoro दाब्ला बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बिपा रानी उजिर सावथुनाव दाब्लानि हिन्जाव जानाय बिपा रानी उजिर आरो जोंजों लोगोसे दंफैयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां उमेश दैमारी बिथांखौ आं फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बे सावथुनावनो बाहागो लाबावदों बिथां सोरां बर' सालथे बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय फंबाय उमेश दैमारी नोंथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरोबाव जोंनि गेजेराव दंबावो बे सावथुनावनो गुबैयै फाव खालामबावनाय बिथां चन्द्रकान्त बसुमतारी आदा जोंनि केसि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां चन्द्रकान्त बसुमतारी बिथां आदाखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय बिथां नारायण बसुमतारी आदा बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो जोंजों लोगोसे दङ बिथां जोंनि बयनिबो मानिजाथाव गबिन्द नार्जारी सार बिथांखौबो फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आङो गुबैयै फाव खालामग्राफोरखौ लेंहरनोसै समनि आंखाल सबित्र कुमार ब्रह्म आदा बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय बिजु बसुमतारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायदों आरो जोंनि गेजेराव सासे महरगिरि दंफैयो बिथां पंकज लाहारीनिनो फंबाय अमित लाहारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि तामुलपुर जिल्ला बिसानि नेहाथारि बिथां कृष्ण बर' बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आर'नाइया दंना गैला
गैलाबा बे मेन्डेला मोननिखौ बिफिन थेंक इउ गोबां महरगिरिफ्रा थालांखासिगोन आं महरगिरि बिथांमोननिसिम निमाहा बिबाय बिराद बुरजा दंथारो 500सो दङ लिस्टबो खालामजायाखै मोगथां गयारि बिथाङा आब'खौबो आं फैनो थाखाय खावलायबाय मोगथां गयारि दङब्ला अननानै आरो बे सावथुननिनो मेकआप आर्टिस्ट हिमानि बसुमतारी बिथांजोखौबो फैनो थाखाय खावलायबाय आरो बिथां जोंनि केमेरामेन एडिटर नायस्रां गयारि गोबां खस्थ' खालामदों बिथाङाबो बिथांखौबो फैसालियाव फैनो थाखाय आं खावलायबाय नायस्रां गयारि थालांथारबायसो इसेबावबा हिमानि बसुमतारी फैसालियाव फैनो थाखाय खावलायदों बिदा जाबाय नायस्रां गयारि राङापारनि गामिनि बिजामादै गोबां खस्थ' खालामदों खिन्थु थाब थाब हरबाय थायो मोनायाव 3टा 4टासिम थायो नालाय सोमावसारखौथ' होनो गोसो गैयामोन थेवबाबो ओरैबायदि खस्थ' खालामदों आर'नाइ होआबा आं गोसोआव दुखु थागोन आंहा फैदो हिमानिया गैया थांबाय गोजोन्थों गोबां समनि आंखाल जाहैबाय दाब्लानि बाजै दाब्लेखौबो लेंहरदोंमोन मालाबा रोजाबैसिगोन आङो सावथुनखौ नायमारनोसै नामा बिदिब्ला रायजोफोर नायमारनोसै ना नायनो गोसो गैला माथो सिरि जाफिनजोबखो सावथुनखौ नायनोसै ना रायजोफोर जों सावथुनखौ दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो जों सावथुनखौ दसे समनि उनावनो नोंथांमोननिसिम दिन्थिनोसै फिन खेबसेबाव नोंथांमोन बयनिसिमबो बेयाव नुजाथिफैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोन आरो आलासि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बांबुला फिल्म प्रडाक्शननि जानानै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों